10 नं निसिमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव 4 डिसेम्बर 2023 खालारखालि गेदेरथार सुबुंगौमा आरो आखाइ गोरोबनाय हाबाफारि जानो थांगासिनो। फैगौ 4 डिसेम्बर 2023 खालारखालि 10 नं निसिमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव जानो थांगासिनो इउपिपिएल दोलोनि गिदिरथार सुबुंगौमा आरो आखाइ गोरोबनाय हाबाफारि खैला मैला गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जायनि लाहार फाहारा सोलिगासिनो दं। बेनिखायनो निसिमा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दुलाल बसुमतारिया बयखौबो बाहागो लाफैनो खावलायहरो। बिसेस जोंनि बड'सा टाइम्स नाव बड'लेण्ड आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोन गासैखौबो बिसेस जोंनि निसिमा ब्लक इउपिपिएल कमिटिनि जानानै आं साबायखर बावहरग्रोबाय। बिसेस जों दिनै बेवहाय बे फिल्डआवहाय माखासे खामानि मावनाय नुदों। बेनो जाहैबाय जोंनि फैगौ 4 तारिख डिसेम्बरावहाय जोंनि बिटिआरनि सिएम बिथांनि दैदेननायावहाय बिथांजों लोगोसे गोबां एमएलएफोर एमसिएलएफोर आरो माखासे मन्थ्रिफोर बिथांमोनहा जोंनि नैबेयावहाय फैनानै जोंनि निसिमा हालामाव जेसेबांनाखि जोंनि इउपिपिएल सापर्टार्स दं बिथांमोनखौ लानानै बेवहाय खमैनो 20,000निफ्राय 25,000 मास गेदारिंआव बिथांमोना जोंनि बिटिआरआव मा सोलिदों सोलियाखै माखासे डेभेलपमेन्ट खामकाज आरो जोंनि जनसाधारन सुबुंफोरनि थाखाय मा आसनिफोर लादों बेनि सोमोन्दै माखासे खेंफोरथिफोर होफैगोन। लोगोसे बेवहाय जोंनि निसिमानिफ्रायनो 20,000निफ्राय 25,000 मानसिफ्रा बेवहाय गेदारिं जागोन आरो जोङो दा जोंनि माखासे ग्रास रुट लेभेल वार्कार्सफोर जेरै प्राइमारि बिसिडिसि बिथांमोननि रिपर्टनिफ्राय मोननाय बायदिब्ला खमैनो बेहाय 1000नि गोजौआवहाय मानसिफ्रा जोंनि इउपिपिएलआवहाय हाबफैगोन आरोखि। बेनि थाखायनो दिनै जोंनि माखासे वार्कार्सफ्रा ब्लक लेभेलनि प्राइमारि लेभेलनि बिसिडिसि लेभेलनि बुथ कमिटि लेभेलनि महिला गावबुरा गासैबो गावबागाव एंगेलनिफ्राय मिटिंफोरखौ लागासिनो दङ। दिनैबो 2थायाव जोंहा गासैबो बुथ कमिटिफोर दं महिला इयुथफोर बिथांमोनाबो फैगोन। जों माखासे स्ट्रेटेजि खायदा कौशलफोरखौ जों बानायबाय थागोन आरोखि। दा दिनै जोंहा माखासे हाग्रा क्लिनिं खालामनाय बिदिनो पेन्डेल बानायनाय दिनै जागायबाय। दा गाबोनफोरनि गेजेरावनो माखासे खामानिया फुरा नुसारगोन। दिनैहाय स्टार्टिं खालामनायखाय दिनै बारा नुसाराखै गाबोननि गेजेराव नुसारगोन। 3 तारिख जानाय लोगो लोगो जोंनिया कमप्लिटलि रेडि बेखौ जोङो बानायदों आरोखि। साबेसेसो जइन जागोन बेवहाय जोंना 1000नि गोजौआवहाय 1000निफ्राय जों 1500 बायदि टारगेट लादों। दा जोंनियावहाय 1000 बायदियै जोंनियाव अलरेडि दंफैखायो लिस्टआ। दा सानथाम बायदि टाइम दंबावो बे सानथामनि गेजेरावहाय बिथांमोनहा जोंनो आपडेटखौ होबाय थागोन। मथथे जोङो 1500खौ टारगेट लादों आरोखि जयनिंआवहाय बिपिएफ दोलोनिफ्राय। लोगोसे जोंनियावहाय माखासे राजबंसि कमिउनिटिफ्राय 100 जन बायदि माखासे नेता टाइपनि लिडारफ्रा जोंनियाव जइन जाफैगोन आरोखि। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे रायजो राजाफोरखौ आं बिसेस दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायनो गोसो जादों। हैदिनखालि जाहाथे जोंनि निसिमायाव थानाय जेसेबांनाखि जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा जोंनि बिटिआर सरकारनि माखासे कार्यकलापफोरखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ मोजां मोननायजों लोगोसे ओरैनो थानानै जेन बिथांमोना न'आव थाया बिथांमोनखौ साबायखर होनायजों लोगोसे बिथांमोना गाव गावनि मोखांफोरखौ दिन्थिफैनानै गाव गावनि कपारेसनफोरखौ दिन्थिफैनानै बेवहाय लैहोर सानसेनि थाखाय गावबागाव खामानिखौ दोन्थ'नानैब्लाबो सेक्रिफाइस खालामनानै सरकारनि माखासे मावग्राफोरखौ माखासे लिडारफोरखौ सन्तुष्ट खालामफैनो आङो खावलायहरनाय जाबाय आरोखि।